जोबोद गोजोनथाव बाथ्रा जे बिटिआर सुक्ति जाबाय। बिटिआर सुक्तिनि गेजेरजों दिनैहाय मोनसे दफा दं, जाय दफायाव सिमा लावनायनि बाथ्रा दं। आरो बे सिमा लावनायनि बाथ्रा बुङोब्ला जोङो निस्सय जोङो आन्दाज खालामनो हायो जे सनितपुर जिल्ला आरो बिश्वनाथ जिल्लानि जे ओनसोलानाखि बर'फोर, जे ओनसोलानाखि ट्राइबेल मेजरिटि ओनसोल, बे ओनसोला दिनैहाय बिटिआरआव हाबनायनि एखेबारे रोखा जाबाय। आरो दिनैहाय बे सिमा लावनाय लोगोसेयैनो गामि दाननाय, दा बेनि थाखाय दिनै कमिसन मोनसे दानानै होबाय आसाम सरकारा, जाय कमिसना माने 7 सोद्रोमाजों दाजानाय। जेरैहाय पिपि बार्मा आसामनि बारग' चिफ सेक्रेटारि, बेजों लोगोसेयैनो आथिखालाव माने बिटिएडिमोन, आथिखालाव बिटिआर जाबाय, बिटिआरनि एडमिनिस्ट्रेटर बिथाङा थागोन। लोगोसेयैनो सासे समाज सिबियारि दालिम बायन होननाय, आरो दिनै सोमावसारग्रा आफादनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे लेङाइ आफादगिरि महरै दिनै आं जयन्त बसुमतारीखौ बिनि सोद्रोमा हिसाबै लानाय जादों। आरो सासेबाव आसामनि माने अफिसारफोरनिफ्राय मेम्बार सेक्रेटारि हिसाबै सासे थागोन। दा बे 7 सोद्रोमानि मोनसे कमिटि जागोन, जाय कमिटिया दिनै मोनथाम खामानिखौ मावगोन गुबैयै। मोनसेया जाहैबाय गामि सोनाय, गुबुन मोनसेया जाहैबाय गामि दाननाय। आरो गामि सोनाय आरो दाननाया जेब्ला जाफुंगोन बिनि उनाव जेरैहाय बिटिआर सुक्तियाव थाखानाय बिटिएडिनि जे सिटखौ बारायनानै 40टा समस्ति, 60टा समस्ति बानायनायनि बाथ्रा बुंदों। बे 60टा समस्तिखौ दिनै नैबे कमिसननि गेजेरजोंनो बेखौ गोदानै दाफुंफिननाय जागोन। दा बे मोनथाम खामानिनि थाखाय दिनै कमिसनखौ बानायनाय जादों। दिनै जों बुंनो हायो जे सुक्तिनि लेटार एन्ड स्पिरिट बे इमप्लिमेन्ट जानांगौनि थाखाय दिनै भारत सरकारा पजिटिभ, आसाम सरकारा पजिटिभ। बेनिखायनो फैबाय थानाय समाव नैबे मा होनो सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लाया बे कमिसननि गेजेरजों बिटिआरनि जे बेयो बाहागो जागोन, मोनसे पार्ट जागोन, बेखौ जोङो एकदम रोखायै बुंनो हानाय जोंहा, आं दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे सोद्रोमा महरै, सोमावसारग्रा हान्जानि सासे सोद्रोमा महरै जों बेखौ बुंनो हायो। दा दिनै सनितपुर जिल्ला आरो बिश्वनाथ जिल्लानि जोंनि बर' रायजो राजा, बे ओनसोलनि थागिबि सुबुंफ्रा थांनाय गोलाव सम जेरैहाय मोनब्रै जिल्लाजों डिएसि, मोनब्रै जिल्लाजों जेनेबा बिटिएडि दादों, नाथाय बिथांमोनहा बिएसिआव 3 बोसोर, बिटिएडिआव जुदि 17 बोसोर लायोबा गासै 20 बोसोरा बिथांमोनहा थांनाय गोलाव समा डिप्राइभ जाबोबाय। दिनै बिथांमोना जोबोद माने आथुरै नेनानै दङ जे दिनैहाय बिथांमोननि ओनसोला बे माने कमिसननि गेजेरजों बिटिआरआव बिथांमोना हाबगोन। आरो बेखौ जोङो सोमावसारग्रा हिसाबै, सोमावसारग्रा हान्जानि आं सासे सोद्रोमा हिसाबै दिनै बे ओनसोलखौ सुक्तियाव थाखानाय बायदि जेरैबायदि बेखौ सोनो हायो बिनि थाखाय खामानि मावनाय जागोन। जायजों बे ओनसोलनि लामा सामानिफ्राय आरम्भ खालामनानै बे ओनसोलनि सोलोंथाइ, बे ओनसोलनि हा हुनि बाथ्राखौ आरम्भ खालामनानै, बे ओनसोलनि मा होनो सुबुं सम्पद जौगानायनिफ्राय आरम्भ खालामनानै, देहायारि बिथिंनिफ्राय आरम्भ खालामनानै गासै बिथिङावनो दिनै बिटिआरआव हाबखांनायनि उनाव बिथांमोनहा बेफोरबायदि जौगालु माखासे हाबाफोरनिफ्राय बिथांमोनहा मुलाम्फा जागोन, बेखौ जोङो रोखायैनो बुंनो हायो। दा माखासे बाथ्रा ओंखारबाय थादों जे बिटिएडि मोनब्रै जिल्लानि थाखानाय बर' गामिफोराबो दानख'जागोन, बा बिटिएडिनि गेजेराव थानाय गुबुन हारिनि गामिफोरा दानख'जागोन। नाथाय बिटिएडिनि MOS मेम'रेन्डाम अफ सेटेलमेन्टआव बै बाथ्राखौ मोजाङै फरायनानै नायबा नुगोन जे खुनु बेयाव गेजेरनि गुबुन हारिनि गामि बा जोंनि बर' गामिफ्रा दानजागोन बिदि होननाय जेबो गैया। बेयाव गिनांगौ जेबो गैया, बे बांसावनाय बाथ्रा, बेबायदि मालाबाबो जाया। सुक्तिनिया मा बुंदों, आरो दिनै भारत सरकारा आरो आसाम सरकारा सोमावसारग्रा हान्जा दुलाराय बर' फरायसा आफाद, NDB-नि मोनब्रै हान्जा आरो जयेन्ट एक्सन कमिटि बिथांमोनजों बे सावरायबाय थानायाव मा खोथा होदों, मा स्पिरिटआव बे एकर्डखौ बानायनाय जादों, बै बाथ्राया बेयाव गासिबो दंजोबो। दा बेनिखायनो दिनैहाय गामि दाननायनि बाथ्रा बुंदोंब्ला खोलाहा सिमाजों नांजाबनाय जानांगोन। जाय गामियानाखि ट्राइबेल नङा, जाय गामियानाखि ट्राइबेल नङै मानसिफोरनि मेजरिटि, बिथांमोनहासो ओंखारलांनो हागोन। जाय सिमाजों नांजाबनाय, जाय बर' बा ST गामिया हाबाखैमोन, मेजरिटि बे बर' बा ST गामिया दिनैहाय
बिटिआरआव हाबनायनि मोनसे लामा दङ बेयाव खुनु दानजानायनि बाथ्रा गैया गिनांगौ जेबो बाथ्रा गैया जेरैबायदि सिमायाव दङ जेरैबायदि माने सोनो हानाय राहा लामा दङ बेबायदियै नियम निथिनि गेजेरजों बेयाव माने गामि दाननाय बा गामि सोनाया जागोन बेनिखायनो सोरबाया दिनै गामि दानजासिगोन गेजेरनिफ्राय गामिखौ बख'ना लांसिगोन बिटिएडि बा बिटिआरआ दखर दाखार जासिगोन बेबायदि जेबो गैया कन्टिगुवासआनो जागोन बियो बेयाव खुनु हाख्ल' जानायनि बाथ्रा गैया नाङा फाङायै गामि हगारनायनि बाथ्रा गैया जि स्पिरिटआव एफोरखौ खालामनाय जादों बे एखे स्पिरिटआवनो बियो इमप्लिमेन्ट जागोन नैबेजों माने कमिसना बे हाबाफारिखौनो मावगोन बेखिनिखौ रायजो राजाफ्रा जाहाथे रावबो बिनि थाखाय गिनांगौ गैया बिनि थाखाय बिथांमोनहा माबा मोनसे साननांगौ गैया आङो बेखिनिखौनो बुंबाय जास्ट दाखालि 29 अक्ट'आव बेखौ फर्मेलि डिक्लेयार खालामनाय जाबाय बे कमिसनाव सोर सोर थागोन थाया आसाम सरकारा मोनसे नटिफाइ खालामबाय नाथाय दिनैबो कमिसना दासिमबो माने मेल जिरायनो मोननाय जायाखै बेयाव मेल जिरायखांनायनि उनाव बेयाव सावरायनाय जागोन जे बिनि रड मेपआ बोरै जागोन बोरैहाय थांनो बिनि हाबाफारिखौ माब्लानिफ्राय जागायगोन बे थिग खालामनाय जागोन दासिमाव बेबायदि जास्ट नटिफिकेसन होनाय जादों नाथाय जोङो जयै बेबायदि जिरायथ'नो हानाय जायाखै मेल जिरायनो हानाय जायाखै बेनिखायनो नैबे बुब्लियाव आङो बुंनो हानाय नङा जे माब्लानिफ्राय जागोन खिन्थु जोङो मिजिंथिनो हायो जिथु आसाम सरकारा आरो भारत सरकारा बुंदों माने मास मोनसेनि गेजेराव इमप्लिमेन्ट जानांगौ आरो नैबे कमिसना 6 दाननि गेजेराव जोंनो होखानाय मोनथाम जे खामानि बे खामानिखौ मावफुंनांगौ दा बिदिब्ला नटिफिकेसनाव दङ जै दिननिफ्राय डिक्लेयार होबाय ओइ दिननिफ्रायनो बे कमिसननि दायथ'आ जागायबाय दा बेनिखायनो आं मिजिंथिनो हायो खोब खम समनि गेजेरावनो बे मेला जिरायनाय जागोन आरो मेल जिरायखांनाय लोगो लोगोनो बिनि जि हाबाफारि गुबै हाबाफारि बे हाबाफारियाव आवगायलांनाय जागोन समस्ति बारायनांगौ जायोबा निस्सय बे सिमाया लावथारनांगोन दा बिनिखायनो बेजों जों रोखा जानो हायो जे बे सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि जायखौ थांखिनानै दोननाय जादों जि ओनसोलखौ बे ओनसोला हाबगोना निर्घात बेयाव सेकेन्ड थट जेबो गैया आरो बेयाव जुदि माबाफोर सेकेन्ड थट खालामनांगौआव जों दुलाराय बर' फरायसा बा सोमावसारारि हान्जाया जों बेयाव गैया आरो बिनि थाखाय दिनै रायजो राजायाबो रेडि नङा आरो बेबायदि जानांगौ जायोबा दिनै सुक्तियाव जि लिरनाय दं बे सुक्तियानो मोनसे मा जागोन बियो भायलेट जानाय बायदि जागोन सुक्तिनि दफाफ्रा बेनिखायनो बेबायदि जानांगौनि जेबो चान्स गैया बियो हाबगोना निर्घात बेखिनिखौ जोङो फोथायनो हायो।